बोरै फुंजानि गयसो लागायलायबाय हाबायाव। पन्चमि नार्जारि प्रनय बसुमतारिनि हाबा गेलागुरिनिफ्राय हरगोन हिनजाव गोदानखौ पाटगाव औगुरियाव। Hello everyone, one second, welcome back to the channel. दिनैनि भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। Good morning everybody. लोगोसे आसा खालामदों इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा गाइसमोन, मैयानि प्रिपारेसन खालामनाय भिडिअआ, हाबानि प्रिपारेसननि भिडिअआ साफा हें जानानै मबाइला डिलिट जाजोबदों। बिराद मोजां खालामदोंमोन। दिनै नायलांफिनदो गाइसमोन। जागायहांबाय गाइसमोन। लिडारा नैबे लिडारा। नैबेसो लिडारानो। अयो। बांहाङानो गैया। लों लों लोंदो, जौ गोजा नंगोनबोलै माबे लाल साहा ना एसे दुंखांनायनि दे। मायाव पिकनिक जाग्रा जायगा बानायबायना। माबा लाब्राबर मोनबायमोन, बारबाय बे दालाय। गाइसमोन, हौवा गोदान लागोनिफ्रायनो फैबाय। फाइनालि गाइसमोन, हौवा गोदान लागोनिफ्राय सफैबाय। नै हिनजाव गोदान लागोआव नै फाग्लियाबो दङ। नायनो हागोन गाइसमोन, आथिं सुदों नै। बे थिंख्लि ना। सिरि जाबायना, दामग्राबो गैला। हिनजाव गोदान लांगोन गारि हाबनानै नायसै गाइसमोन, मा मा दं सिङाव। सिख्लाफोर नागिरखानोसै। आंहाबो ना नैलै नै दे फाग्लाखा। आं सासे फसायनोसो नागिरदों। दे। हौवा औ बे सान बे नैबे सोनाबना अखाफोर थुलसिया। बिराद नियम दं आरोना। नायदो आरो ना गाइसमोन। बेखौ ओमफ्राय मा नायनो हानायनि राइटस दंना? जाहाथे उनाव बेबादिखौ खेवनाय बानफोरखौ मिथिबायब्ला। औ। बे बाना सानजाहा थायो दे। ए नैबे हेबनाया। खेबसेयैनो गेवजोबना गेवजोबगोन बे सानफ्रोमबो। बहुद नेम दं आरो ना गाइसमोन बर' समाजावहाय। औ। ए बुजिबाय बुजिबाय, लासै मिथिनो गोनां दंलै बिरादनो। ओरै मोजां खेबखानानै दोन, आं दहाय रायलायनाया बेनोब्रा। औ, बाबुआ नै गोजांनानै जाला बाइक सालायनानै। सेंग्राफ्रा नै औ बिराद साइज गोजा हेनसाम हेनसाम, खिन्थु गोसोथोनाय दंखायोलै। ओरै बोरायलायनोसैलै बिसिना। फैद' आयं, थांलाय सिङाव। बैराथि। बैराथि सिङाव हाबफैनाय रुमावहाय हाबफै आरोना गाइसमोन, नायलांदो। बावहाय माबाफोर नियम दं आरोना, एसे खोन्थाहरदो। बेनो बे गय जरा फाथै जरा आलारि बाथि। औ आदसा औ बेबो एखे सेमानो ना? औ दिनै देहा फानग्राफ्रा 7थायाव गेलेनानै फैजोबदों। ओइ बे फाग्लियासो हाबफैलायबाय गारां गिदिरा। रायज्लायहरलाय रायज्लायहरलाय बिमा बादि नुथारलै एसे रायज्लायहरलाय। लाल साहा लोंदों आरोना गाइसमोन आलासिफोर। दासो फैदोंना जाराव ओरै नाहरलाय हिनजाव गोदान बिमा। थांगोनमोनलाय दहाय सिस्टारखौ दाथ' देरबाय नालाय। औ थांसिगोन आरो। दे औ दे थाथ'ना जा गाइसमोन नायदो आरो ना हाबानि मोनसे इम्परटेन्ट पार्ट बियो सावरायनो नागिरदों नायलांदो गाइसमोन बर'नि हाबानि गुदि मोनसे नियम। खेवग्रो बेखौ खेवनानै दोन। आदसा। गासिखौबो दाबोखार। मुरब्बिफोर दङ गामिनि। खानायखौल' खेव। हेडमास्टार सार। खेबसेनो गेवनांगौ नालाय बेयो। बाना बेनो नालाय जाबाय। खेबसेनो फिसा। ओरै फुरुं फुरुं दोनथ' दे। मिथिया बेनि फारसे। मोनसे खेंबानो गासिबो गेंजोबनाय। मोनसे खेंबानो गासिबो गेंजोबनाय। औ सान अखाफोर ना हौवा हिनजाव मिथियाना गाइसमोन सोंनांगौ जायो मुरब्बि। एसे नायदो मा दं मा गैया। बे सिङाव मा दं मा गैया बेखौ नायदो। बे सिङाव मा दं मा गैया बेखौ नायनाय जासिगोन गाइसमोन। नोंसोर लांफिनगोन ना? सानाव मा दं अखाफोराव मा दं। नायनोसै। दे दे दे। अखाफोर बे मा जिनिस बेयो? अखाफोराव मा थायो गाइखेर। गाइखेर। दोनदो बेखौ दोनदो। मिल्क। बैखौ एसे नायदो मा दं। सानाव मा दं? माने गोसो आखियो नालाय। जाबाय खेवग्रोनायाथ' बेखौ खेवग्रोदोंब्ला। माबे what is this? दे जाबाय। Sugar and tea. A tea साफात आरो सिनि। दे दोनदो दे। थिंख्लि खेवनाया जोब्बाय। थिंख्लि खेवनाया गाइसमोन जोबथ'बाय। बेखौ न'आव सोदो जे हरदो थिंख्लिखौ। बेखौसो लांनांगौ बेखौसो लांफैदों जों बेखौसो लाङो। हिनजावसो लांफैदों नालाय। हिनजावखौसो लांगोन नालाय। खानासो थालांदों। बेखौसो लांगोन। अखाफोर लाखिबालाय हिनजाव गोदानखौ मोनलांला जों। दा जोंहा बेखौसो लांगोन आरो। खायफा ओरैबो दे अखाफोरखौ लांगोन नालाय अखाफोरखौ गालांफिननाय। ए बे गैला बे होमबा रं जाबाय बे। नङा नोंसिनि अखाफोरा हिनजाव। नोंसिनि हिनजाव नालाय जों हिनजाव लांफैदों। सानखौ हरदो। सानखौ हिनजावनि न'खराव गालांबाय। जोंजों थाङाब्लालाय जोंजों थाङा जों बेखौसो लांगोन। थिंख्लिल' लांगोन। थिंख्लिल' लांगोन। बे गाइखेरा थांबाय। बेखौ हरदो हरदो हरदो। अ न'आव दोननाय जाबाय। गाइखेरा गाइखेर आरो न'आव थाबाय आरो सिनि साफात गासिबो। ओमफ्राय नैबे अखाफोरखौ हिनजाव नालाय बेखौ जों लांगोन। थिंख्लि गोजा लांनाय जागोन। गोदान औ लांगोन। औ हौवा गोदान लांगोन। माबाना मोनथिगोन आरो दाख्लै अखाफोरखौ गालांना बेखौ लांलायबाय। बे जाया। जेबो मिथिबावासै जोंना। ओहो। थिंख्लियाव मा दं मा गैया बे जोब्बाय। औ थिंख्लियाव मा दं मा गैया बे हाबाफारिया जोबथ'बाय। मा बे गारखोनायाबो नियम दं नामा? हाना दोनखादो। हिनजाव गोदान हाखादो जों बांसिन हाखागौ नालाय। ब्रादारा जोंना दतमा बया। औ। साहान न'आव उखुमाव गारखोबाय नियम दङ। बै बाथिनि खानाया लांफिनगोन थिंख्लिखौ खानाय जाबायना हौवा गोदाननि न'खरनिफ्राय खानाय अखाफोरखौ लांबाय ना? सानखौ गालांबाय। आदसा आदसा। साना हौवानो अखाफोरा हिनजाव। हिनजाव। बे हिनजाव लांफैबाय नालाय बे अखाफोरखौ लांबाय। लांबाय नियम दङ गासिबो खानाया। दे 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 फैदो फैदो फैदो। लांनोसै ओंखारबाय आरो ना गासिबो। दै होना बरायदोब्रा एसे। लाग्राफोरा रोङालै। लरे लरे लरे। दे दे। नायदो आरो ना गासिबो हिनजाव गोदाना। गारि मोनहैसै आरो ना बैराथिफ्रा। सोबाय आरो ना गासिबो मथराव हिनजाव गोदान। सानैसो होदो सानै। जायगाया थोआ ना बिनानाव हिनजाव गोदाननि दतमा बयनि हिनजाव वेफ नालाय जाराव बोरै नायदो आरो ना गासिबो। मोनसे लाबानो जाबाय।